खुलुमखा जतन गरियानि जतन गरिया मताय बा गरिया पूजानि जतन आनि खाने हामजमु ताई अखरार नां खुलुमु याफारो नाय तंनाय चिनि त्रिपुरा राज्यनि जत ताखुक बुखुक आर भारत हानि ताई फातार हानि जतन न आं गरिया मतायनि खाने हामजमु याफारो खाखायो जत काहाम कुरुनो तंबायना जदिओ कोविड-19 बा कोरोना भाइरास नि कारणे लकडाउन नि कारणे जों सिनि रायदा मुताबेक समाजनि सिरि सितिनि सिमि जेबाबे जों गरिया मुताय खलायफायो ताकलाय आवाहायखै जों तंथक जाथकनि बिसिंतै जों गरिया मुताय खलाय मांगलाक हायफानो सिनि हुकुमो जेहेतु गरिया पूजा तारपरे बिसिकताल खेराबाई मोसालायमुं आबरक तंगो तो आबो थै ताय सिनि खाव तंगो सिनि हुकुमो जेहेतु तंगो जों आवनो पलक मैया आं नुक्का विभिन्न सोशल मीडिया रगो अनेके सोशल मीडिया नि बिसिंतै कामी बिसिं रगो जे जेमन जेखाने सुबिदा तं हाइखे न खुंसानि बरक ताय न कासाकासिनि ताखुक बुखुक नति जों बिसिकताल ताय गरिया मुतायनि बागै अनेक बरक न प्रस्तुति नाय तंगो तो आं गरिया मुताय उपलक्षे पुरा राज्यवासी ताय चिनि समाजनि बरक नां कक थैसा कबुकना मुसुंगो आबंखा कोविड-19 नि लकडाउन आबनो रुगै चिनि सरकार जेबाबे नियम कानुन जोंनो साखा आबो जों माने तंनानि दरकार आबो माने बिसिंतैनो जों कोरोना भाइरास नि याकनि जों निजेनो रक्षा खैना नांनाय ताय फाइनाय बिसिरनि बागै गरिया मुताय ताय तेर आबनो जों गाहामखै पालन खैना बागै उदजापन सेलिब्रेट खैना बागै जों निजेनो बासितना नांनाय जत गाहाम कुरुं दंदि आं गरिया मुतायनि आरो आं प्रे खायो जाते गरिया मुताय फाइनाय बिसिरगो चिनि बागै तंथक मासाल आर बयार गाहाम तो बिफायतो जतना हाय खुलुमका जतना हामबाय।